बेनिखायनो बर' रायजो राजाफ्रा बिजोंनि थाखाय फिन राजा लामायाव ओंखारफिननानै सोमावसारफिननो गोनां जागोन नामा? आसाम सरकारा जोंनि दाबिखौ मानियाब्ला जों राजा लामायाव सोमावसारफिनगोन। बर' बिजोङा थांनानै थाबासो बर' हारियाबो थांनानै थागोन। बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगोन। बर' रावखौ फोथांनानै लाखिनाया गासै बर' रायजो राजाफोरनि बिबान। बिजोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' हारिनि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसानि बिमा बिफा, फोरोंगिरिफोर आरो बर'नि गासै मेलेमजिबिफोराबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादफोरखौ हेफाजाब होनांगोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों। नैथि गुणोत्सव बर' बिजोंनि थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों दाननायखौ जों माब्लाबाबो गनाया। थाबैनो बर' रावजों सोंथि बिलाइखौ दाननानै गुणोत्सव खुंफिननो थाखाय दाबि दैखांदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो आसाम सरकारखौ हुमखि होदों जुदि बेफोर दाबिफोरखौ मानियाब्ला राजा लामायाव ओंखारनानै गोख्रों सोमावसारफिनगोन होनना। धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि मिमां नलबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव दिनै नैथि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होबथादों। नैथि गुणोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों फैनायनि थाखाय धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद 6 थाखोनि गुणोत्सवखौ बन्द खालामनानै थाबैनो सानखान्थि आरो बिगियाननि सोंथि बिलाइखौ बर' रावजों दाननानै गुणोत्सवखौ खुंफिननांगौ होननानै बुंदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर' बिथाङा। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड बुब्लि। दिनै जोङो मिमां नोलोबारि जौसिन गेजेरारि फरायसालि बेवहाय दंफैयो आरो बे समाव जोङो फुंबिलिनि समाव नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर जासिबाय। जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनजों जों दंफायो आरो बेवहायनो मैखोमै बाहागो लादों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जे जोङो दिनै मिमां नोलोबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव आथिखालाव आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना खुंबाय थानाय गुणोत्सव, बे गुणोत्सवनि दिनै नोलोबारि हाइ स्कुलाव एक्सटार्नेल इभुलुसननि मोनसे आनजादा जागासिनो दङ आरो बेवहायबो जोंनि जि गुणोत्सव बेयो जादों। जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन बा बेखौनो बुंनो सानगोन जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा, बर'नि माहारियारि आफादफोरा जोङो गोजोननायखौ फोरमायगोन बा मोजां मोनदों। आसाम नाङैनो जि गुणोत्सव खुंदों मोनफ्रोमबो फरायसालिफोराव गथ'फोरनि बा फरायसुला फरायसुलिफोरनि जि रोंनाय हारोंथाय बेखौ सुनायनि थाखाय। नाथायबा बेवहाय जोंहा मोनसे दुखुनि बाथ्रा जादों, बर' बिजों हिसाबै बा बर' मेडियाम हिसाबै जोंनो आसाम सरकारा 2023 मायथाइयाव जि सोलोंथाइ खान्थि फोसावदोंमोन, बे सोलोंथाइ खान्थि फोसावनायाव मोनफ्रोमबो मेडियामावनो थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि मेडियामाव खालामना होगोन होननानै फोसावदोंमोन आरो बै फोसावनाय समावनो मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादा बे आसामनि सोलोंथाइ खान्थिखौ जों गनायनानै लाया होननानै जोङो धरना खालामनायनि प्रसेस लादोंमोन, जोङो जांख्रिथायनि प्रसेस लादोंमोन। दा बै प्रसेस लानाय समावनो आसाम सरकारा बे खौरांखौ गम मोननानै बा मिन्थिनानै आसाम सरकारनिनो मिनिस्टार बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनो मोनसे मेसेज होदोंमोन, बे जाहोनखौ बे जेंनाखौ सावरायनाय जागोन होननानै। आरो बेबायदियैनो थांनाय 2023 मायथाइनि आगष्टनि 29 अक्ट'आव सावरायनाय जादोंमोन। दा बे सावरायनायाव आसाम सरकार आरो आसामनि शिक्षा बिभागा फोसावदोंमोन जे बे थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियानखौ बाइलेंगुवेल खालामनाय जागोन होननानै, मोनसे इंराजि थागोन आरो मोनसेया बर' मिडियाम थागोन होननानै, बर' मिडियामनि थाखाय। दा जोंबो बेबायदिनो फोसावबाय जोंनि अल आसामाव थानाय बर' मिडियाम फरायसालिफोराव जे थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियाना बाइलेंगुवेल जासिगोन, मोनसे इंराजि थागोन आरो मोनसे बर' फैगोन होननानै। दा जों बयबो गोजोननाय मोन्दोंमोन। दिनै बेबायदिनो फरायसालिफोराव इंराजि बिजाब राननायखौ जोङो दोनथ'नानै गोजाम बर' बिजाब जि इंराजि आरो सानखान्थिनि बे बर' बिजोंनि बिजाबजोंनो फरायसालिफोराव सोलोंथाइखौ होदोंमोन एबा जोङो फरायनाय फोरोंनाय बेखौ खालामदोंमोन। नाथाय हरखाबनो दिनैनि जि जाबाय थानाय अल आसामाव जानाय गुणोत्सव, बे गुणोत्सवआव थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियाना
इंराजि बिजोंनिसो जानानै फैबाय दा जोंहा बेयो मोनसे ओरैबायदि प्रब्लेम जाबाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बर' बिजोंनि बिजाबखौनो नायनानै रेडि जादोंमोन गावनि रोंनाय हानायखौ दिनै आनजादनि गेजेरजों दिन्थिगौमोन बा नुगौमोन मिन्थिगौमोन दा बेनो जोंनिया माने फेलें जानानै होबाय जोंनो बाय अल आसामावनो दिनै सानखान्थि आरो बिगियाना इंराजि बिजोंनिसो जानानै होबाय दा बेखौनो मिन्थिनानै दा बेखौनो बुजिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादा सरकारनो फोरमायदों आरो जोङो जिल्ला आफादफोरखौ बिथांमोननि जि नेतृत्व बेजों खावलायदों जे जोङो बर' बिजोङाव जुदि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियाना जाया अब्ला जोङो आनजादनिफ्राय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ आनजादाव जिरायनो होआ दा बे नोजोरजोंनो जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे गगामुख दख'रानि सिङाव थानाय बे मिमां नोलोबारि हाइ स्कुलाव गोख्रों गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आंबो बेवहाय बाहागो लाना दंफैयो जों गासैबो थाखो 6नि बे फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौनो लाफानानै जोङो सरकारनिसिम दिनै गोख्रों बाथ्रा बुंगोन आरो सरकारखौ जोङो धिक्कार होगोन जे बिथांमोना बाथ्रा होनानै दिनै जोंनो मानो थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियानखौ बाइलेंगुवेल खालामना हरनो हायाखिसै मानो इंराजि मिडियाम खालामना हरखो बाथ्रा होनानै बाथ्रा लाखिनो हायै बे सरकारखौ जोङो धिक्कार होदों जोङो बुंनांगोन जे बिथांमोना गोख्रैनो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय थाखो 6नि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोख्रैनो गोदान सोंथि बिलाइ दिहुननानै गोदान मोनसे बे थाखोनि थाखाय गुणोत्सव फाथिफिननांगौ बे फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै बे फरायसालिनि सोरगिदिं सिमायाव थानानैनो जों सरकारखौ खावलायहरदों मानोना जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि जिउखौ जि रोंनायनि हाथाय बे हाथायखौ बिमा रावजोंनो लांनो हायोब्ला बे जाफुंगोन होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मानियो जों बर' थुनलाइ आफादा मानियो दा बेखौनो मावफुंनो थाखाय जों सरकारखौ खावलायदों दा जों मिन्थिखागौ जोंनि बर' बिजोङाव जि आसाम सरकार सोलोंथाइ खान्थि जाबसिनना होनाय बे सोलोंथाइ खान्थि जाबसिनना होनाया जोंनि बर' बिजोंखौ सानसे फोजोबस्रांगोनसो ओंखायनो जों बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नांगौ जायोब्ला जों बेनि थाखाय राजा लामायाव ओंखारनानै प्रटेस्ट खालामगोन जोङो बिग्रायगोन जोङो होख्रावगोन जोंनो थाखो 6नि जि गोदान पलिसियाव सोनानै होनाय थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि बिजोङाव खालामना होनाय जों बेखौ माब्लाबाबो गनाया दा बे समाव आरो नोंथांमोननि गेजेरजों नैबेखौबो फोरमायगोन जे जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो दिनै जि आनजाद जि गुणोत्सव आनजाद बेवहाय जोङो थाखो 6नि फरायसुला फरायसुलिफोरखौ जिरायनो होआखिसै दा बेवहाय दिनै जोंनि बिमा बिफाफोरा जोंनि दिथागिरिफोरा गोबां बाथ्रा साननो हागौ जोंनि फिसाफोरखौ मानो जिरायनो होदिया नाथाय जोङो माहारियारि आफादफोरा थांखि लानाय आरो गोबां माखासे जिल्लाफोराव दिनैनि आगोल जोङो माखासे फरायसालिफोराव जोङो बेबायदिनो माने आनजाद गुणोत्सव आनजादखौ नेवसिनाय बे हाबाफारिखौ मावबोबाय दिनैबो जोङो मावदों बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोनखौ जोङो खावलायदों जे जोंनि थाखो 6नि जि फरायसुला फरायसुलिफोर बे बिथांमोनखौ लाफानानै दिनैनि जि आनजाद बे नेवसिनाय आनजादनि गेजेरजोंनो जों सरकारखौ खावलायदों सरकारनो फोरमायदों जों जे थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान जाबसिनना होनाय इंलिस मिडियामाव जाबसिनना होनाय बेखौ जों माब्लाबाबो गनाया बेखौनो जों बे बिथांमोनखौ दिनै बिथांमोना आनजाद नेवसिनाय जोंनि आफादफोरा आनजाद नेवसिनाय बेनि राहाजों जों सरकारखौ फोरमायदों दा बेवहाय जोंनि आइ आफा दिथागिरि बिथांमोनाबो गोख्रों मदद होनांगोन जोंखौ जों जे थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि बेवहाय इंराजि जाबसिनना होनायखौ माब्लाबाबो गनाया होननानै आरो जोङो बेखायनो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाखौबो फोरमायबाय आरो लोगोसे जोंनि सरकारखौबो जोङो गोख्रों रावजों सोंखारि हरदों बिथांमोना गोख्रैयैनो जोंनो थाखो 6नि जि गुणोत्सव बे गुणोत्सवखौ खुंफिननांगौ आरोबाव जि बिसोरनि थांखि लानाय सोलोंथाइ खान्थियाव बे थांखि लानायखौ सुद्रायनानै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा जेरैबायदि लुगैदों जिबायदि हास्थायदों बेबायदियैनो जोङो मावगोन होननानै बिथांमोना फोसावनांगौ बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों
गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम हामलायनाय जासिहरबाय आरो दिनै जों गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे देग्लायनि जि गुण'त्सब जे 6 थाखोनि बर' फरायसाफोरनि जि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ जि इंराजि बिजोंजों कुइसन पेपारखौ हरबाय दा बिनिनो जोङो सरकारखौ दिनै नैबे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों जे बे बिजेपि सरकार आसामनि जि दा सोलिबाय थानाय सरकार बिथांमोननिसिम जों सोंखारिनो सानदों जे एसेबां सावरायसेयावबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' साहित्य सभा बे गोख्रों बर' हारिनि जि आफादफोर बे आफादजों सरकारा गोबां खेब सावरायदों आरो बे सावरायनाय लेखायैनो बिथांमोना खोथाबो होदों जे बायलेंगुवेज हिसाबै बिथांमोना खालामसिगोन होननानै आरो बेखौ जोङो गनायनाबो लादों नाथाय दिनैहाय जि गुण'त्सबनि जि सोंलु बिलाइ बे सोंलु बिलाइखौ नायनानै जि जों नुबाय दा बे इंराजि रावावनो फैदों दा बेखायनो जोङो जोंनि हालामनि जेसेबांखिनि एमइ स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारि बे फरायसालिफोराव जिमानखिनि जोंना 6 थाखोनि फरायसाफोर दङ बिथांमोनखौ जोङो बे आनजादाव जिरायनायनिफ्राय गोजानाव थाहोदों आरो बेखौ जोङो बिमा बिफा दिथागिरि आरो जोंनि बर' माहारिनि मेलेमजिबि बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे बिथांमोनाबो जोंजों हारिनि सार्थआव बे रावनि सार्थआव जिहेथु जोङो रावा थाबासो बर' हारिया थागोन दा बेखौ जोङो गोसोआव लानानै बयबो जोंनि इन्टेलेक्सुयेल आरो मेलेमजिबि रायजोफ्राबो जोंनो थुलुंगा होनांगोन जोंनो हेफाजाब होनांगोन मदद होनांगोन जों बर' हारिया थांनानै थानांगौबा जोंखौ रावखौ जोङो फोथांनानै लाखिनाया जोंनि बयनिबो बिबान आरो बेखौ जोङो जोंनि बिथांमोनाबो साननांगोन रोंगौसा बिथांमोनाबो साननांगोन जे गावनि सार्थखौ लानानै हारिनि बेरेखा खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन जे गावनि सार्थखौ लानानै जे जोंनि जि बिजोंखौ फोथैनो सानदोंबा बिथांमोना गोजानाव थानायानो मोजां सिरि थानायानो मोजां बेखायनो जोङो गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव जि बे जिथु बर' सानखान्थि आरो बिगियाननि जि बिजाब बे बिजाबखौ बर' रावजों दिहुनागौमानि आरो बर' सोंलुजों फैयागौमानि बे जोंनि होबथानाय बे जोंनि बर' बिजोंजों सोंलु फैयिनि जि जोंनि फरायसाफोरखौ आनजादाव जिरायनो होयि बे सोलिलांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बे आसाम सरकारा बिजेपि सरकारा जुदि जोंनि बे खुद्रि साननायखौ मानियाबा बिनिख्रुइ आरो देरसिन जोङो सोमावसारनायनि राहा लानो गोनां जागोन गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।